हाय लोगोफोर नोंथांखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय बावहरबाय नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दाउ बयलारमोन बेयो जा गिदिर जाखाबायमोन फैफिनबाय जाजासिगोन नैबेयो दाउआ बैसागुआवनो जानो गोनांमोन दिनैसो जानोसै आरो मासे थैबाय बे मासे थालांबाय मानै दंमोन ओमफ्राय दायो बेखौ सुग्रोनो नागिरदों खै केजि ओंखारो नायनोसै आयौ थांखा Bizden promoa. सानि देवल वाव रलाय र' केमेरायाव मानो मोजां 5 केजि ग्रोब खा आयौ बिराद मेजेम जाखामोन बे दाउआ दै गुदुं फुदुंखाबाय रिदिनो नै गां फुबाय सानै फुबाय नै लकेल बायदि जाजोब्बाय दाउ लकेलखौबाबो ओरै हरनांगौ दै माबाबा साफा जाजोबो आथिंफ्रा मोजांसो ओरै बिदि मोनसे ओरै फुबा दामफोरनिया थाजोबो फुनायनि फुनायसो थुखैनाय बायदि बैयो मासा गावसानो फिसायनो माथो गोरलैनिफ्रायनो खोनासङो आंबो माबाल'सो जाबाय गाव बिसोर सानैनिनो बांसिन होयो फिसानाबो जाया ओमफ्राय जाया खासि खालामग्रा जाबाय ना गोराथार गोराथार नुयैजों गे माबायदि जागोन बे जानो खावसे गोदाखांबाय नै खावसे दंबावो बेखौ आखाइया जेरै नै दै थास' बिबारजों एसे संनो नागिरबाय लोगोफोर बयलारसो बियो लकेल बायदि जाबाय आरो थास' बिबारजों एसे संसिगोन आरो थास' बिबारखौ रुनानै लाखाबाय ओमफ्राय दा बेखौ एवथ्रमसिगोन आरो बारा होआ एसेल' Kunci dah. Wah, bagus ya. बानलु होनाय बावदोंमोन लोगोफोर दासो होबाय ओमफ्राय दै एसे होनानै दोनसै ओमफ्राय दा थास' बिबारखौ होनोसै जाथ'बाय दां दायो दसे खोबनानै होथ'नोसै गोदाखांबाय नै मेजेमानो बारा गैया नामा ओमफ्राय
होगासिनो खमथार दायो थास' बिबारखौ होनोसै गोबाव होनोसै गोदौबाय ओमफ्राय नै बिथिंजाय आथिं गांखं संनो नै सफारि आथिं गांखं बियो सफारि बिथिंजाय दाउ आथिं गांखं दाउआ बेखौ जोमैनो नांसिगोन खोस्लिया एरदो न बेजों एरदो नै बिथिंबो संगासिनो बेखौ संगोन दंमोनदां होजोब्बायसो आं ग्रेभि जाथारसै दै होबाय नै लोगोफोर बियो आथिं गांखं लगायनाय सफारि आरो ओमफ्राय बिथिंजाय थास' बिबारजों नै मोनसे गोदौगासिनो एसे गोथाव जाखाबाय खांदोंसै आं लोगोफोर बेखौ मोनबायानो बन्द' खालामसै आं बेखौ मोनबाय थास' बिबारा बेखौ गोदौगासिनो बेयाव मासे उखुन्दै दै होबाय नै लोगोफोर दायो बिराद गोबाव संनांगोन बेखौ लोगोफोर नै मोनबाय दै रानबाय जि बुरजा होखादोंमोन दैया मोनबाय नै खांनोसै बन्द' खालामसै आं दायो नै मोनबाय लोगोफोर 이쯤에 좀 담아. 이렇게 넣었어. जानोसै मोनबाय दायो जानोसै ओंखामजों आरामनो
음.